नंगौ दिनैहाय जोंनि बिपिएफ दोलोनि केन्डिडेट सुरदु बसुमतारीखौ जोङो दिनै नमिनेसन होबाय बाइ इलेक्शननि थाखाय। दिनै जोङो बेनो जोंनि मोनसे उद्देश्यआ जोंनि बिपिएफनि केन्डिडेट सुरदु बसुमतारीखौ जोङो देरहाहोनानै रायजो राजानि मोजां खामानि मावनो थाखाय आरो बिथाङाबो गोबाव समनिफ्रायनो समाजनि मोजां खामानि मावबोनाय हिसाबै जोङो मिथिखायो आरो रायजो राजाफ्रा बयबो मिथियो आरो दिनै जोङो बेवहाय नुनो मोन्दों अखा बांखानि गेजेरावब्लाबो बोथोर गाज्रिब्लाबो दिनै रायजो राजाफ्रा गोबां रोखोमै लोब लोबै दिनै फैनानै मदद आरो हेफाजाब होफैदों। जोङो बेयावनो नुनो मोन्दों जे जोंनि बिपिएफ दोलोआ देरहागोन ना जेनगोन बेखौ जोङो दिनै नुनो मोन्दों आरो बे माखासे बोथोर गाज्रिब्लाबो दिनै फैनानैहाय मदद होफैनायनि गेजेराव जों नुनो मोनबावदों आरो बिनिफ्राय बांसिन दिनै जोङो रायजो राजानिफ्राय हेफाजाब आरो मदद मोनगोन होननानै जोंनि जानो गोनां सुरदु बसुमतारी बिथां सारखौ जोङो नैबे बाइ इलेक्शनाव जों देरहागोन होननानै जोङो मोनसे आसा दङ। मोनसे समाव नोंथाङा समाज सिबिदोंमोन नाथाय दा पलिटिकेल हान्जायाव हाबबाय। दा नोंथांनि बिपिएफ दोलोआ नोंथांनि नुनायाव माबायदि सिनो दिनै नंगौ आङो सानसे समाव जेन'बा ससियेल वार्कार होननानै बयबो आंखौ मिथियो। नाथाय जेब्लानाखि आङो पलिटिकेलाव हाबदोंमोन हाबिनि सिगां 15-16 बोसोर बैसोनिफ्रायनो आङो मोनसे ससियेल वार्काराव आं दंखायोमोन। नाथाय आङो मिडिया फेसाव आं ओंखारामोन। गोबां जोंनि माखासे गामि ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो आंखौ मिथियो। दिनै गोबां मानसिफ्रा मोनसे कुइसन फैनो हागौ जिसिए सुमफ्रामारिया मानो राजनितियाव हाबखो। नाथाय राजनितियाव हाबनायनि उद्देश्यआनो जाहैबाय आङो माखासे बुस्थुखौहाय आङो पार्सनेलि आं मावनो हाया। नाथाय आङो बबेबा समस्याखौहाय फिसा फिसौ समस्याफोरखौ आं मावनो हायो। नाथाय माखासे एसे एमाउन्ट गिदिरनि समस्याफोरखौ आं मावनो हाया। गथिखे आङो बेखौनो आं सानदों जे आङो मोनसे दलजों थांनानै आङो हायिखौ सोरबा लिडारनिफ्राय बा सोरबा सारमोननिफ्राय एसे एनै हेफाजाब मदद बिनानै आङो माखासे रायजो राजानि सुबिदाखौ आं मावगोन होननानै दिनै आं राजनिति दलाव हाबनाय जादों। नाथाय आङो गोसो जायोब्ला दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकार सालायबाय थानायाव आं हाबनो हायोमोन। नाथाय आङो जाय मानसिया दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकाराव मावनायाव हाबगोन बिथांमोनखौ आं बेखौनो सानो बिथांमोना गावनि लाबालाबनि थाखाय हाबगोन आरो जाय मानसिया रायजो राजानि थाखाय सिन्था खालामगोन आरो जाथिनि थाखाय बा आरो बे बिटिसिनि थाखाय सिन्था खालामगोन बे मानसिया माब्लाबाबो पार्टि सोलायनानै दस्रा पार्टियाव थांनायखौ आं नुनो मोननाय नङा आरो आं साननायबो नङा। बे आंनि जुदि सुबिदा मोनोब्ला नोंथाङा खाबु बाहागो लानो होननाय बेखौथ' रायजो राजाफ्रा अलरेडि मिथिखायो आरो बोरैबा जुदि नोंसोर जि सोंदों बे सोंनाय बाथ्रानि उत्तरखौथ' आं दा होनो उसुबिदा जायो। अब्लाबो जुदि जोंनि रायजो राजाफ्रा आरो जोंनि माखासे लिडारफ्रा जुदि नोंबो सासे राजनितिकनि लिडार जानांगौ होननानै जुदि आंखौ सायख'योब्ला निस्सय आं बाव दङ आरो आं रायजो राजानि थाखायनो आं मावनो ओंखारखानायखा आरो आंनि उद्देश्यआ मा जायहा गाहाय थाखोनि मानसि आरो जाय मानसिया गाहाय लेभेलाव थायो बे गाहाय लेभेलनि मानसिखौसो आङो गोजौआव थिखोबोनाय आंनि मोनसे थांखि दङ आरो आंनि थांखिया जेब्लानाखि आङो इयुथ्समोन जेब्लानाखि आङो 15-16 बोसोर बैसोनिमोन बे समनिफ्रायनो आं मोनसे सिमां दङमोन जे रायजो राजानि थाखाय सानसे समाव मोजां खामानि मावलांगोन आरो लिडारफोरजों थानानै बा सोरजोंबा थानानै आङो मोजां रायजो राजानि खामानि मावलांगोन होननानै मोनसे सिमां दङ आरो निस्सय जोंनि पार्टियाव आरो रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होयोब्ला निस्सय आं सानसे समाव रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन होननानै आं मोनसे सिमांखौ आं थांखि लानानै दङ।